गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आं दिनै मायबा मोनसे बाथ्रा बुंनायजों लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोननियाव आरो आंनि गासै लोगो नोंथांमोननियाव सरि बिनो नागिरदों। आरो बे सरि बिनायजों लोगोसे आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आङो फंनैसो मोजां बाथ्रा बुंनो सानदों। अब्ला लोगोफोर, दिनैनि बे भिडिअ'खौ जोबजासिम खोनासंदो। भिडिअ'आनो जाहैबाय जेम्सखौ फोथैनाय, लावदुम आरो गेमस्रिनि गेजेराव जेम्सखौ फोथैनाय। मैया आङो बेनि सायाव भिडिअ' लाबोदोंमोन। गोबां आंनि लोगो नोंथांमोना, फंबाय बिनानाव आरो लोगोमोना ओरैबायदि मोजां मोजां कमेन्ट हरदों, जेम्स नों जिउ गोलाव जाथों। आंहा बुंनो राव गैला। नोंसोरनि बेफोरबायदि बुंनायाव आंनि गोसोआ जोबोर सान्थि मोनदों आरो नोंसोर आंखौ जाबायदि मोजां बाथ्रा बुंहरदों जिउ लावथों होननानै, आं बेखौनो आसा खालामो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय, जाहाथे नोंसोरनि संसार जानायाबो, नोंसोरनि खामानि मावनायाबो जाहाथे मोजाङै मोजां जाफुंथो आरो नोंसोरनि लाइफआबो साक्सेस जाथो आरो नोंसोरनि जिउमायाबो गोलाव जाथो आरो नोंसोरबो मोजाङै मोजां थांनानै थाथों होननानै आङो गसाइनियाव आरज गाबो। अब्ला लोगोफोर खोनासं। मोनसे समाव जेम्स आरो गेमस्रि मोजां मोनलायोमोन। बेनिफ्राय मा जाखो? ब्रेकआप जादों, ओंथि गैयै जादों। बेनिफ्राय बेयाव मा नुनो मोनदों? लावदुम आरो गेमस्रि। बेनिफ्राय मा जाखो? जेम्स आरो गेमस्रि मोजां मोनलायोमोन। मा खालामखो? लावदुम आरो गेमस्रिखौ नुबाय नालाय जेम्सखौ फुलमाला होनानै माने गोथांखौबो गोथै खालामबाय। बेनि बुजायनो थांनाया माने लावदुमजों गेमस्रिजों जाबाय, दा जेम्सआ थैबाय होननानै बेयो बुजायबाय आरो बेनि सायाव। आं बेखौनो बुंनो नागिरदो, नोंसोरथ' मोजां मोनो नंगौना नङा? आं मोजां मोननाङा होननानै बुङा। गेमस्रि आरो लावदुमखौ नोंसोरथ' मोजां मोनो। नोंसोरनो आसि खर'निफ्राय लानानै खानाय बिजौसिम गेमस्रि आरो लावदुमखौ 2019 लास्टनिफ्राय नोंसोरो कन्टिनिउ नुबोदों 2022 सिम। बबाव थाङो, बबाव मा खालामो, एभ्रि मुमेन्ट नोंसोरो 2019 लास्टनिफ्राय दिनैसिम आसि खर'निफ्राय लानानै खानाय बिजौसिम बबाव बेरायहैदों, बबाव जादों, मा ओंख्रि जादों, मा ड्रेस गानदों, खै हाजारनि ड्रेस बायनानै देखायदो, खै हाजारनि मबाइल बायदो, मा ड्रेस गानदो, बबाव थांदो, सोरखौ लोगो हमहैदो, मा खामानि मावदो, दिनैसिम नोंसोरो बेखौ नुबोगासिनो दङ। फंबायमोन, जायफोरा आंखौ बेफोरबायदि बानायदो, आं बेखौनो बुंनो नागिरदो, दिनै बेफोरबायदि नुनायनि उनावबो बिसोर सानैखौ, लावदुम आरो गेमस्रिखौ नुनायनि उनावबो जेम्सखौ दिनै नोंसोर मानो बिसोरनि फट'आव सन्देरफाबाय थादो? आंनि दुखु मोननाय बाथ्राया बेसो। नोंसोरथ' नायो बिसोरखौ, नोंसोरथ' सानफ्रोमबो नुयो, एभ्रि मुमेन्ट नोंसोरो बिसोरखौ नुयो। बेनि गेजेरावबो जेम्सखौ मानो सन्देरफाबाय थादो? आंनि दुखु मोननाय बाथ्राया बेसो। बिसोरनि लाइफआव बिसोरखौ थांनानै थानो हो आरो बिसोर सानैखौ मायबा मोनसे बुंनोब्ला डाइरेक्ट बुं। आंखौ मायबा मोनसे बुंनोब्ला आंखौ डाइरेक्ट बुं। नाथाय आंखौ बिसोरनि गेजेरावथ' सन्देरफाबाय थानांलाना। आंखौ आंनि लाइफआव खामानि मावनो हो फंबाय बिनानावमोन, प्लिज। बेनिखायनो जा खालामबाय, जेम्सखौ नोंसोर फोथैबाय गेमस्रिनि उनाव, नंना नङा? बेफोरबायदि दा खालामसै। बेनिखायनो आङो आखाइ खबजोबनानै फंबायमोननिसिम सरि बियो। बिसोरखौ नोंसोरो एभ्रि मुमेन्ट नुनायनि उनावबो जेम्सखौदि सोदेरबाय थानांगौ, मानि थाखाय? आं बेखौनो बुंगोन फंबायमोन आरो बिनानावमोन, जायफोरा बेफोरबायदि बानायदो, खोनासंनानै ला। लाइफनि बागै सान फंबाय बिनानावमोन, फंबायमोन। बिमा बिफाखौ बोरै फिसिगोन? गावनि हिनजावखौ बोरै फिसिगोन? गावनि गथ' गथायखौ माबायदि सोलोंथाइ होगोन? थाखाय माबा मोनसे खामानि मावनो हागोन नामा? हारिनि गुलाय गुजायखौ नुनानै हारिनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो हागोन नामा? गावनि गथ'खौ बोरै मोजां नलेज होगोन? इउटुबाव मा भिडिअ नायनांगौ? मोजां दिनैनि दिनाव इउटुबाव मोजां मोजां भिडिअ होग्रा मानसि दङ। बैसोरनिफ्राय नायनानै माबा मोनसे सोलोंनो मोनगोन नामा? गावनि गथ' गथायखौ मा बुजायगोन? सासे हिनजावखौ हाबा खालामनानै माबायदि खुसि लाखिगोन? बिमा बिफाखौ माबायदि खुसि लाखिगोन? बेखौ सान आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन। मालायनि भरसायाव थांनानै थाना। आंथ' सिख्लाफोरखौ हामेसा बुंखायो। गोबां सिख्लाफोरा आंखौ गाज्रि मोनो। सिख्लाफोरखौ आं बांसिन बुङो, हौवानि भरसायाव मालाबाबो थांना थाना जिबन। बिमा बिफा दङ, माबा मोनसे सोलोंनानै ला। नोंनि हुदाया गाबोननो मा जागोन गेरेन्टि गैया होनना बुङो।
सोरबा सोरबा जुमाय सेरेब लोंनानै बाइक एक्सिडेन्ट जायो बे हिनजावा हाजिरा मावनानै जागासिनो दं सोरबा जुमाय फाग्ला जानानै हाजिरा मावै मावै जुमाय फाग्ला जानानै गथ' सानै खांनानै हिनजावखौ गारना थाङो हिनजावनि बागै जेबो साना जेसेबां बर' हारियाव बेफोरबायदि आलाय सिलाय दङ गैगोना गैया बेमार जानानै नायनोनो हाया हा हु फानलांजोबनानै जेसेबां बर' हारियाव बेफोरबायदि अससेयावनो 25-30 बोसोरावनो बर' सेंग्राफोर दङ हाबा खामै खामै हिनजावफोरा गथ' लायै लायै हिनजावफोरा हाजिरा मावनानै गथ'फोरखौ फोरोंगासिनो दङ लाइफखौ माबायदि दागोन बेखौ सानफुंबायमोन आं बेखौसो बुंगोन आरो आं बेखौनो बुंबावगोन फंबायमोन मानसिया मानसिखौ बुथारनो हायो माबायदि मानसिया मानसिखौ बुथारनो हायो गोदै रावजो दिनै जेम्सआ एसेबां खरा राव बुङो दिनै जेम्सआ एसेबां रागा रागा बाथ्रा बुङो जेम्सआ दिनै रावखौबो बुथारनो हाया मानसिया मानसिखौ बुथारनो हायो गुरै रावजों मानो होनबा नों गुरै राव रायलायनानै लोगो जानानै मानसिखौ लेंहरनानै मानसिजों लोगो जानानै मानसिखौ बोजबनानै जों मानसिखौ गुरै रावजों मानसिखौ बुथारनो हायो आरो जों गुरै रावजों मानसिखौ थगायजोबनो हायो गोदै गोदै राव बुंनानै जों हारिखौबो थगायनो हायो मोजां मोजां बाथ्रा बुंनानै जों हारिखौबो थगायनो हायो नाथाय जेम्सखौ नोंसोर मालाबा नुदों गुरै राव बुंनाय जेम्सआ सानफ्रोमबो गोरा राव बुङो आरो खरा राव बुङो जेम्सआ रावबो हारिखौ गुरै राव बुंनानैबो थगायनो थाङाखै जेम्सआ जास्ट उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जस होयो मेंनो रोङि जा होननानै अब्ला दिनै जेम्सआ बेफोरबायदि खरा रावजों रागा गोसा रावजों हारिखौ थगायनो हागोन मालाबाबो हाया हारिनि मायबा मोजां खामानि मावनो हागोन बेफोरबायदि गोरा राव बुंनानै मालाबाबो हाया मानसिया मानसिखौ गुरै रावजोंसो बुथारनो हायो आरो गुरै रावजोंसो थगायनो हायो आङो बेफोरबायदि बाथ्राखौ मोनथिनानैब्लाबो मानो गोरा बुङो मानो रागा खरा बुङो आंबोथ' मिथिगौ मिनि मिनि बुंनांगौ गुरै गुरै बुंनांगौ होननानै रायजोआव अब्लानो मोजां मोनो होनना आंखौ मोजां मोनोब्ला बे आंनि खरा रावआवनो मोजां मोनगोन आरो आं सैथो बुंगोन सैथो लामाजों थांगोन भगबानखौल' फोथायो आं दिनैनि दिनाव भगबानखौल' फोथायनानै आङो सिदा लामाजों थाङो थोंगोर लामाजों आं तेरा तुरा बेफोरबायदि थाङा सिदा नोंसोर नुदों नामा 2019निफ्राय आंखौ सोरबा सिख्लाजों फट' खेबनानै हेगारनाय दिनैसिम नुदों नामा नुवाखैना अब्ला थांनाया थांबाय सोर गारलाया गारलायो मायबा मोनसे जाहोननि थाखाय गारलायनाय जायो बैयाव दिनै जेम्सखौ नोंसोरो बेयाव लाबोफाबाय थानांला प्लिज बैसोरनि लाइफखौ नोंसोर नुखानानैबो बैसोरनि लाइफखौ नोंसोर बुजिखाजोबनानैबो आंखौ बेफोरबायदि लाबोबाय थायोब्ला फंबायमोन नोंसोरनो साननानै नाय बैसोरनि लाइफखौ बैसोरनि लाइफआवनो थांनानै थानो हो आंनि लाइफखौ आं दङ आंनो बैसोरनि लाइफआव जेबो डिस्टार्ब खालामाखै 2019नि उननिफ्रायनो आङो बिसोरनि लाइफखौ जेबो डिस्टार्ब खालामाखै थांनानै था दासिमबो दङ जानानै दङ दासिमबो नोंसोरनो एभ्रि मोमेन्ट नुगासिनो दङ अब्ला आंखौ मानो सन्देरफाबाय थादों प्लिज आंखौ दा सन्देरफासै आरो आं जोबथियाव बेखौनो बुंबावगोन मानसिया मानसिखौनो बुथारो नंगौना नङा गासिबो मिथिखागौ गोदोबो बुंबाय गोदो मा दंमोन मोनसे समाव अर गैयामोन अन्थाइजों अन्थाइ बुनानै अर फोजोङोमोन अन्थाइनि सिखामोन बेनिफ्राय मा जाखो दिनैनि दिनाव मानसियानो अहंकार जाबाय दिनै मानसिखौ बुथारनो थाखाय मा बानायदो गिदिर गिदिर हाथियार गिदिर गिदिर तालवार मानसियानो मानसिखौ बुथारनो थाखाय गिदिर गिदिर हाथियार बाहायनो गोनां जाबाय अब्ला नाया मानो आरो आं खेबसेबाव बुंबावगोन जायफोरा आंखौ गोथांखौबो गोथै खालामो प्लिज अननानै बेफोरबायदि दा खालामसै जोंनि लाइफआव जा जालांबाय सरि आं बेखौनो बुङो आं बिसोरनि लाइफखौबो जेबो बुंनो साना एभ्रि मोमेन्ट नोंसोरनो नुखायो अब्ला आं बेवहाय मा बुंबावनो लागा नोंसोरथ' नायो नोंसोरखौ आं नायना होनना बुङाखै नोंसोरथ' नायो नोंसोरथ' नुयो एभ्रि मोमेन्ट अब्ला नोंसोर आंखौ मानो सन्देरफाबाय थादों प्लिज दिनैनिफ्राय आंखौ बेफोरबायदि बिसोरनि गेजेराव सन्देरफानांला जोंहा जेबो लेनदेन गैया जोंहा जेबो लेना देना जेबो गैया बिसोरजों आंजों जोंहा लेना देना जेबो गैया जों गावबा गाव लाइफआव गावबा गाव दङ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द